हेलो लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअ लानायानो जादों मानि थाखाय भिडिअ लादों स लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ मानि थाखाय भिडिअ लादों स भिडिअ लानायानो जादों आंनि लोगोनि फिसाजोनि बार्थडे दङमोन स लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै शर्टकाट भिडिअ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय स लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा इन्टारेस्टेड मोनोबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय स भिडिअखौ बिदिब्ला शेयार खालामसै लोगोफोर Ayangku finally, ayang ni mulai lah, ayangku finally lagi mau happy birthday ayang sunane. Ini dia ayang, ini dia ayang.